बुबागोरानि मोखो आवता फोलायसैथो যন্ত্রণা করো সুলকানি লাইন খাই না आओ आसुक कुदुक मा सालगमै चिनि बिसि इलेक्सन गया आ बिसि इलेक्सन उननानै थाङै दङ जों जतन साइमानो चिनि कुदुक मा सालगमै सुबुं honorable yam sa betu de babai na to tokai bai gele umi dङ abon berikut चिनि honorable yam sa logo belai hambai ini matai no maro lai ini matai no maro lai पुलेनो चिनि जत मिडिया रंग हाबायरो जों चिनि रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि बिसय खबजाक चिनि जत आदंसं बाय रिदुलजाक चिनि अ आमसाइनि कायसा तिनि विक्ट्री नि कायसा बाइक रैली जों जतन साइमानो मिया चिनि बोबाग्रानि जे चौबा एबा सुप्रीम कोर्ट चिनि राइट्स दि बजे फाइट खेमानि विसि इलेक्शन सालकलमरम जे विसि इलेक्शन या तमानि आ विसि इलेक्शन खाइना बगे सुप्रीम कोर्ट बाय स्टेट नि जे इलेक्शन कमिशन बोर्ड ऑर्डर जाखा अब कैसे चिनि बोबाग्रानि कलम तिनि बथाय आवन बगे चिनि बोबाग्रा हामबाय रेनान बगे चिनि जत सिकला चालाय रक चिनि रामचंद्र लुकरक चिनि बनो हामबाय रेनान बगे कैसे विक्ट्री नि कैसे बाइगले नारखा ओ बाइगलो फाइने फाइमाजो फाइने जत चिनि आमजा आदं सनो बरनो बांग बेले बेले हामबाय रो तिनि बंनि सामनो खिबो जराबो तिनि लगि फेमान बगे ताइके जों जत सामनो चिनि आमजे तिनि कैसे कैसे विलेज कमिटी नो दुईटा और तीनटा सारि दङ तब फानो बर तो सामनो खिबो बर तिनि चिनि बोबाग्राना हामबाय आफारना बगे चिनि जत और जइन फाइले चिनि नेशनल हाईवे बेलफां कामनि सिनि चिनि पदबिल जरा जों थालायनाय और चिन तागजते 800 बट ते जॉइन खाने टारगेट तांगे तिनि सारिबो बेले गोबां थागा गे जों चिनि एक्सपेक्टेशन जों लामोते जॉइन खायनाय चिनि जते टोटली सबाय मागे ताबुक सुजरते चिनि 1200